गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दहाय मोनसे ब्लग हगारनाय जादोंमोन दे। आं दहाय बुंखादों सोरबा इन्टारेस्टेड दङब्ला नाय आरो इन्टारेस्टेड गैयाब्ला दानाय होननानै। बे सासे आंनि न'खरनि बिबोनांनि नागा गेटसिनि। जाय हक आं दिनैहाय बेनि बाथ्राखौ आं दोनथ'बाय। बेखौ दिनैहाय ब्लगावसो हगारनांगौमोन, थेवबो बिथांमोननि खावलायबाय थाथाबनायाव एसे खावलायबाय थानायाव बुंनायावहाय आं दिनै हगारनो गोनां बाध्यता जादों। जाय हक दिनै खोथाया भिडिअखौ लाबोआखौनो सानदोंमोन आं। दिपेन बर'नि बिथांनि दिनै माखासे बड'लेण्ड बुब्लि ना मा रादाबावहाय बिथांमोना मोनसे मबाइलजों कल रेकर्ड खालामनानै हगारलायदों। बुंनांगौ जेबो गैया। दिनै NDFBनि सोद्रोमाफ्रा सोरबाया दिनैहाय ट्रिटमेन्टआव फैदों। दिनै बेफोरखौ सोर खबर लादों? जोंनि दैदेनगिरिफ्रा। दाथ' NDFBनि सोद्रोमाफोरखौ जायफ्रा NIA केसाव थानायानो होन बा माबा मोनसेयानो थानायानो होन, दिनै बेफोरबायदिखौ खबर लानो थाखाय जेबो सम गैला बिथांमोननो आरो टाइम गैला बिसोरनो। NDFBया सोर? नै बेफोरबायदि कुइसनासो दा फैसिगोन। आरो बियो प्रेक्टिकेल, बे थिउरि नङा, बियो सैथो बाथ्राखौ आं बुंदों दा। NDFBया सोर? NDFBया माला जोनोम मोना? माबावहाय जोनोम मोना बे NDFBया? नैबे कुइसना ओंखारगोन। सोर सोरनाव MLA, कयेकजन MLA, आं मुं थांखिनो सानाखै। दिनै बेफोरबायदि MLAया आं मुं थांखिनो सानाखै। जघन्य हारिखौ फानग्रा MLA ना, बेफोरबायदि आरोखि। दिनै NDFB होननानै बुङोबा बिसोरो मिडिया ना, मिडिया पर्टेलफोरा जुदि सोंहैयोबा एसामिस मिडियाफोरनो, बर' मिडियानो बायदि रोखोमनि जुदि कुइसन खालामहैयोबा ओरैबायदि गोदै बुंगोन, माने बिसोरनिख्रुइ साबसिन हामसिन प्रिथिबियाव गैलान्दां ना, बेफोरबायदि सानफ्लाङो आरोखि माब्लाबा। ओमफ्राय बिनि अपोजिट नायोब्ला प्रिथिबियाव पलिटिसियाननिख्रुइ लेथ्रासिन गैया होननानैबो बुंजायो। प्रिथिबियावनो, वर्ल्डआवनो आरोखि, वर्ल्डआवनो जेसेबां पलिटिसियानफोर दं बिथांमोन बायदि लेथ्रा जघन्य पलिटिसियान गैया होननानै बुंजायो आरोखि। मानोना बिथांमोना बुंगोन मोनसे ओमफ्राय मावगोन मोनसे, जिखुनु समावनो। जेरैबायदि केम्पेन BTC इलेक्सन समावहाय जेरैबायदि केम्पेनावहाय जेरैबायदि बाथ्रा बुंनाय ना, बेफोर खोथाफोरखौ मालाबा रोमै रोमै गोसोखांहरोब्ला, ओमफ्राय मालाबा रेकर्ड थायो नालाय, बैफोर रेकर्डफ्रा थायो। बेफोरखौ गोसोखाङोब्ला फाग्ला बायदि बोरनाय मोनब्ला सिलपाथायाव उननानै बाथोन बायदि खालामनो गोसो जालायलाङो, बेफोरबायदि आरोखि। थ' दिनैहाय MLAफोरखौ बुङोब्ला गासैबो MLA नङा दे। BTCनि MLAखौ आं अनलि सासेल' MLA एकदम पियर होननानै सानो आरोखि आं। पियर MLA, सैथो MLA, आं मुं थांखिनो सानाखै। बाद बाखि MLA बिथांमोननि लिस्टाव दोनजायालै बिसोरखौ MLA होननानै बुङो। सेकेन्ड टाइम बिसोरखौ देरहाहोयोब्लाना मानसि होननानै बुंबा, MLA होननानै बुंबा फापसो नांगोनफोरबायदि मोनो आरोखि आं। खिन्थु जायनि जाहोनाव दिनैहाय कयेकजन MLAया NDFBनि सोद्रोमाफोर फैदों होननानै बुङोब्ला, जाय MLAजों खिबु खारफाबाय थाग्रा ना, मन्थ्रिनो माथ्रिनो, बेफोरजों जायफोरा खारफाबाय थाग्रा, बैफोरो मा खालामहरो? NDFB फैदों, आथिं हेबनानै सोमावबाय थागोन जेन आं जेबो नङा, जेन बिसोरो NDFBनि थाखाय, बर' हारिनि थाखाय जेबो खामानि मावाखै, बे टाइपनि खामानि मावहरो। जों नाम थांखिनो सानाखै, आं नाम थांखिनो सानाखै। नाम थांखियोब्ला आसि थुयै जों कयेकटा MLAखौ बुंनो हायो। NDFBनिफ्राय थांनाय MLAखौथ' माथो होननानै बुंनाय, बेसारा बेमारजोंनोथ' आरो गोग्लैसोनानै थाबाय थादों। गावनि समस्थियावनो मावनोबो हायाखै होनना खोनानोबो मोनदों।
बेफोरबायदि आरोखि बाद बाखि एमएलए खौ आं चिरांनिनो मानिनो बेफोरबायदि आरोखि इन्टारेस्टिं आरोखि मैयाहाय NDFB नि सोद्रोमाफोर थांदों चिरां डिस्ट्रिक्टनियावहाय थांनायावहाय सोरनाव थांदों आं बेखौ बुंला दै ओरैबायदि जगैन' खालामहरबाय नोंसोर NDFB नि नंगौना नङाब्रा खोथाया नै ओमफ्राय बैसोरनि बिसिफ्राबो ओरैबायदि लेभेल बा आंनि फिसाया दिनैहाय सिकिउरिटि गार्ड मोनबाय आंनि फिसाया दिनै इदि बायदि रोखोमनि बाथ्रा नोंसोरलाय सोर मानो फैदों खोथाया नै बेफोरबायदि ओंखारदों आरोखि जोंनि सेंग्राफोरनि खुगानिफ्राय बुंसोलायनायखौ जों खोनानो मोनदों एमएलए फोरनि नाम थांखिनो सानाखै दै सासेल' मोजां एमएलए दङ होननानै बुंजागोन किन्तु बेखौबो बे सासेल' एमएलए खौ आङो नामबो थांखिनो सानाखै आरो बयबो मिथिखागौबो बे मानसिया माबायदि रावखौबो ना होनना बुङा आरो बै एमएलए आ बै बे सुबुंनि बिखायाव माबा मोनसे नांनाय बा बेखौ निदान खालामहरा बाद बाखि एमएलए सब निदान खालामहरग्रा जोबसो मन्थ्रिब्लाबो बै मन्थ्रिब्लाबो पाब्लिकफोरखौ एसेब्लाबो बिखायाव माबा मोनसे फोनांहरजोबो दानिल' नङा दानिफोरल' नङा बै समनियाबो बेफोरबायदि आरोखि बै समनिखौथ' बुङोब्ला गोबां ओंखारो नाथाय बुंनानैबोथ' मा लाब दं दाथ' आरो जेबोआनो गैला बिसोरथ' बे आरोखि बाथ्राया खिन्थु नै दिनैनि दिनावहाय NDFB नि बाथ्राखौ मालाबाबो सिन्थाबो खालामनायबो नङा NDFB होननानै बुङोबा सोर NDFB खोथाया कुइसना बेफोरबायदि बै एमएलए फोरनि खोमायाव हाबहैयोब्ला बिराद खेंनो माबा मोनसे बिजि थुनायफोरबायदि नांहोयो फोरनावथ' फोर NDFB नि प्रतिथ' सिन्था खालामनाय बा माबा मोनसे साननाय गैया जुदि NDFB नि प्रति NDFB नि जायफ्रा केस गोनां जायफ्रा दिनै NIA केस नांनानै थानाय ना दिनै आफादगिरिनि अनगायै सयजननि अनगायै जायफ्रा NIA नांनानै थानाय दिनैबो आंनाव फन हरदों 3:35 आंनो फन हरदों सासे देहा नायजानो फैदों बेबो दिनैहाय मा रावबो थांजायाखै न'नि मानसिफोरबो थाङाखै फैसा गैया ट्रिटमेन्टआव फैदों दिनैहाय बेसारा बिसिनावलाय माथो थानाय दुखु फोरमायदों गाबनानै आं बेनि जाखिनि फोरमायनाय आं बेखौ खोन्थाहरला बा फोरमायनोबो गोसो गैला आरो जाय मानसिया दिनै ट्रिटमेन्टआव फैनाय बेखौ आं फोरमायनोबो गोसो गैला बिनि मुंखौबो जाय हक दानि खुंथायाव थानाय प्रमद बर'आ NDFB होनना बुङोबा एलार्जि जायो सिदा बाथ्रा रन्जित बसुमतारिया NDFB होननानै बुङोबा एलार्जि जायो बे एलार्जि जायामोनबा बे NIA थाग्राफोरखौ बरननायनि बेबस्था खालामगौमोन गबिन्द बसुमतारियाबो एलार्जि जायो NDFB होननानै बुङोब्ला फैदों बियो NDFB नि फ्लेगखौनो लानानै फैदों आं गनायदों NDFB नि फ्लेगखौ लानानै गबिन्द बसुमतारिया जेनेरेल सेक्रेटारिबो जादों जेनेरेल सेक्रेटारि जादों बै समाव किन्तु दा मा सिन्था खालामो बियो मोजां क्लास होनो रोङा मोजां बुंनानै मोजां खोथा बुंहरनो रोङा गबिन्द बसुमतारिया बोराय जायोब्ला एक्चुअलि नंमारगौ उन्दै गथ'फोरजों समान खुद्रिनाया जामारो थिक गबिन्द बसुमतारिया बै बे 6 मास 7 मास खुदियाफोरबायदि जानो हमबाय जायनि जाहोनाव दिनै जोंनि एक्स NDFB नि सोद्रोमाफोरखौ एक्स NDFB नि सेंग्राफोरखौ मोजां रोखोमै राव बाहायहरना दिनैसिमबो मोजां जुदि सिन्था खालामोमोनबा NIA नांनानै जायफ्रा थानाय बेफोरनि प्रति न आंनिफ्राय माबा मोनसे हैदो बै सुबुंफोरनो बा जेलाव थाग्राफोरनो हरगौमोन दिनै न'खरनि खोथाखौ फेमिलि बिसोरनि फेमिलिनि बाथ्राखौ जुदि बुङोबा बिराद गोलाव जायो जों बेफोरखौ सानदों जों जेबो गैया थेवबो जों सानफ्लाङो जेलाव थाग्राफोरा मा अबस्था दं जेबो गैया लाइफआ जेबो गैया गोथां मार्टियास बेफोरो गोथां मार्टियास जेब्ला
15 आगष्ट जायो गबिन्द बसुमतारिया ब्लेक डे मानियोमोन, गोसोम जि खायोमोन। दाबो नैबे 15 आगष्ट मानिया, बांद्रायखौला फ्लेग दैखोगोन आं गोसोमसो, बेफोरबायदि अबस्था जानानै दं। मानो जादों बेफोरखौ? एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा दिनैसिमबो जुदि केसनिफ्राय उदां जायाब्ला, जोंफोरनि खर'आ केसजों थाथाबबाय थाना खर'आ खामानि होआ मालाबा। खोथाया बे जायफ्रा केस दिनै नांथाबना थानाय, आबाद मावनो थांब्लाबो दिनैहाय केसखौ गोसोखाङोब्ला धै मा आबाद थाबादब्रा होननानै जालदाब जुलदाब गारनो गोनां गोसो जायो माब्लाबा। गोबां बाथ्रा बुंबाय, भिडिअ गोलाव जाबाय। दिनैहाय क्षमा बियो आङो, भिडिअआ जुदि माबा मोनसे गाज्रि लेंगुवेज बाहायदोंबा गासैनोबो आं क्षमा बिखानाय थाबाय। थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।